Hello guys, welcome back again. Ani musuh kita video das kemudian tapi lepas. Kamu atau misalnya anda mau dengan awal asal dengan kamu ni siapa punya benda dah? Angwa kamu ni mau jadi di share nanti teman ada mana? Ini लोगोफोर आं बेहायनो उन्दुदोंमोन आरो ना हराव आंनि उन्दुनाय जायगाया बेनोमोन आरो ना जों खमसे खम 8जनसो उन्दुयो आरो ना बिराद नयस फैदों खोमा इगनर खालाम बेफोरखौ मा खामानि मावनो थांसै आं ओंखारलांसै आरो ना दाना गुर बानायग्राफ्रा रेडि जाबाय आरो ना ओमफ्राय इथिंबो बानायगासिनो आं दिनै माने नोंथांमोननो फारसेनिफ्राय दिन्थिलांगोन आरो ना माबोरै गुरखौ बानायनाय जायो ओमफ्राय माबोरै माने गासैबो बुस्थुखौ माने माबोरै बानायनाय जायो फारसेनिफ्राय खिन्थिलांगोन खुसेर दाननायनिफ्राय लानानै माने एन्डिंसिम खिन्थिगोन माबोरै गुरखौ जायो आरो ना माबोरै खस्थ' खालामनांगौ माबोरै खस्थ' खालामनाङा बेफोरखौ खिन्थागोन आरो खामानियाथ' जोबोद मोजां आरो ना जेबो गोरा नङा बिराद मोजां खामानिया मानो होनोबाथाय खस्थ' गैया माने दैयाय खामानियासो उल्था बालुलु माने ओमफ्राय नै बेनो आरो ना खुसेर बागाना बेनो आधा आधिखौ माने दानखांजोब्बाय आरो ना गासैबो जाजोब्बाय ओमफ्य नै इयो रोसि दिहुनखांनायनि उनाव गारनाय आरो ना इ बाख्लाफोरा माने बिराद गुवार आरो ना खमसे खम 6-7 फुरासो जाखागोन दै लोगोफोरा सिगाङाव दानहैग्रोबाय ट्रेक्टरबो दंखायो ट्रेक्टरजों लांनाय जायो आरो ना माने मोनसेल' प्रब्लेम जायो आरो ना मानो होनबाथाय माने फुङावनो सिखारनांगौ दै फुंनि 5:30 6टा बेफोरनिफ्रायनो खामानिखौ मावनो गोनां जायो नालाय बे समाव माने बिराद अरुणाचलाव बिराद थान्दा जायो आरो ना बेनि थाखाय माने आखाइ साखाइ रुवायजोबो आरो ना फुंनि समाव आरो ना खिन्थु बेलासि जाबाथाय आरो बिराद गरम जायो माने फुङाव सिखारनानै खुसेर दानग्रा दानसिगोन ओमफ्राय मेचिनाव थाग्रा थासिगोन ओमफ्राय गुर बानायग्राया बानायसिगोन बेफोरबायदि गावबा गाव खामानिखौ गावबा गाव मावो माने आरो ना नै लोगोफोर खुसेरा बेफोरनो आरो ना नै बेफोर नुनायानो आरो खुसेरा बेफोरखौ दाननांगोन आरो ना खुसेराबो साफा खालामनाय नङा नालाय एसे खस्थ' जायो माने ना गुदिखौ नागिर दाननो गोनां जायो नालाय आं नोंसोरनो दिनै गासैबो प्रसिजारखौ खोन्थागोन आरो ना माबोरै बानायनाय जायो माबोरै दाननो गोनां जायो बेफोरखौ माने बिलाइफोरखौ बिदि गुदियाव दाननानै सैनांगौ आरो ना सैनाय ओरै गारना होदो ओमफ्राय ना लोगोफोर बहराव खालामनाय माने खामानिया जेबो गिदिर नङा माने एकदमबारे सिम्पोल थार आरो ना सिम्पोलबो सिम्पोल जों खस्थ'बो गैया मानसिखौ बरिं खालामो आरो ना खिन्थु जों सैबाय थानो बालायलाङो माने मानसिफोरा ना जाय दानो जाय सैयो खिन्थु दोङो सानैसोआ खस्थ' मावनाय ओजा दोङो थेला नारग्रा आरो मेचिनाव थाग्रा बेफोर खस्थ' माने ना आं ओंखाम रान्दिनियावसो थानो नागिरदोंमोन नाथाय ओंखाम रान्दिनियाव थादिया माने दे आङो मानो होनबाथाय बानायनि सिख्लाफोरजों ना सैलुनगासिनो आरो इनो लाइन जोङो दा दिनै खैजोन दै 7 जन दिनै जोङो सैग्राफ्रा ट्रेक्टर गंसे लांखांबाय दानोबा 8टा जाबाय फुङाव मावनांगोन ना 7टानिफ्राय ना 8टा जाबाय नालाय ओंखाम जानो फैबाय आरो ना जोङो ओंखामखौ जाना लानांसिगोन ओंखाम जाना लानायनि उनाव आरो मावफैनांसिगोन आरो ना दानाबा आङो खुसेरनि बिदैखौ माबोरै बखनाय जायो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै आरो ना नोंथांमोनाथ' नुखाबाय खुसेर बिदैखौ माबोरै बखनाय जायो ओमफ्राय गुर बानायनायखौबो देखायलांगोन आरो गुरखौ बानायनायनि सिगां अरखौ फोजोंना लानाय जायो आरो ना नै अरखौ रोहो एकदबारे मानसिफोरा हाब्बाथाय मानसि सावनाय बायदि अरा जाखायो माने बे अरा जेब्ला रोहो जोङो ना अब्ला बे सारायखौ बहायसिगोन आरो ना नै अलरेडि सारायखौ बहायखाबाय ओमफ्राय अराबो नैथिं रोहो जोंगासिनो दा सान्दुंखाय माने अरखौ बारा नुवाखै आरो ना गोदौबायानो आरो ना नै खुसेरा गोदौबाय ओमफ्राय बेनि लेथ्राफोरखौ दा गारबाय थानांगोन आरो ना जेब्लासिम गुरा मोननाय जाया अब्लासिम गारबाय थानांगोन जेब्लासिम गुरा गोमो जाया जेब्लासिम माने गुरा मोना अब्लासिम माने सोमावबाय थानांगोन आरो ना ओमफ्राय बेनि लेथ्राखौ गारबाय थानांगोन आरो नै लेथ्राफोरखौ नै माबायावनो गारनाय जायो आरो ना बेनो गारो लेथ्राखौ बे सिन्टेक्सआवनो गारो आरो ओमफ्राय नै लोगोफोर खुसेरनि बिदैखौ दा लुबाय आरो ना बेनो आरो खुसेरनि बिदैया मानो होनबाथाय बिगुरखौ साफा खालामनानै होनाय जाया नालाय ना बेनि थाखायनो माने गोसोम जायो आरो ना एसे लेथ्रायानो बाबो जायो आरो होमबाबो उनाव गासिबो साफा जालांजोबो माने साफा नों खालामो आरो
भिडिअ लाजानो गिनानै एकदम खारलांदों माने मोखां गोदैखाया जायो माने ओइ मा खारबोयोलै नों मानसिया मा खारबोयो नार खारबोनानै मेंनानै उन्दुना थाबाय नै नों भिडिअ नुजानो गियो नागिरा नोंखौ भिडिअ दिन्थिथारगोन आं दिनै नायनाय मोखांखो हानिसिं आरो नायनो नामा हानिसिं खामानिया जोंना दा जोब्बाय आरो ना 3:30 बारबाय 47 जाबाय 3:47 जाबाय आरो ना ओमफ्राय नै इथिं सानाबो हाबथारसिगोन आरो ना बारा गैला सब जिरायजोब्बाय आरो ना गासिबो दानखांजोब्बाय दिनै दाननो गोनांखौ गाबोन गुर बानायनो गोनांखौ दिनै दानखांजोब्बाय आरो ना नै माखासे ओइ नैथिं लुट खालामगासिनो आरो ना जोंबो दा लुट खालामहैनांसिगोन मानो होनबाथाय जिमान थाबनो गयो जोंनि थाखाय मोजां ना आथिं आखाइ सुना लानो बा दुगैना लानो बेनि थाखाय मोजां आरो दाखालि जिखालि फार्स्ट मावदोंमोन ना दिनदो मावनोथ' सानथाम जाबाय नालाय दाखालि जिखालि फार्स्ट मावदोंमोन इखालि दुगैनायानो ओमफ्राय मैया दुगैनाया जादिया माने दिनै नायनोसै दुगैना दुगैया दैयाबो तामाम गुसु आरो ना अरुणाचल होनबाथाय गुसुखौ थान्दाखौ बुंनो नांला मानोना ओरैबायदि थान्दा माने फुङाव आखाइखौनो दिहुननो हाया कम्बलनिफ्राय होमबाबो माने खुसेर दाननो गोनां जायो आरो ना निहिर सिजा सिजा जोङो माने हिन्जावफोरखौ गारनानै माने गोजान गोजानाव जों हौवा मानसिफोरा खामानि मावफैयो आरो ना होमबाबो जोंनि साननाय बुजिनाय जोंनि खस्थ'खौ माने हिन्जावफोरा मिथिया आरो ना हिन्जावफोरा बुजिया माने जोंखौसो बिसोर बिराद खस्थ' होयो आरो ना हिन्जावफ्रा साननैयावनो एकदमबारे आंनि सेहेराया डाउन जालांखाबाय आरो ना एकदम अबस्था गैला खानाय सानाय गोलैजोब्बाय मा होनबावनो आरो दानाबा लुट खालामनो थांसै आरो ना बिसोरो लुट खालामबाय दोङो सानैसोआ आरो जों थाङाबाबो बोरैबा जायो नालाय गाज्रि मोनजालाबायगोन ओमफ्राय नै गस्लायाबो गुदाम गैया माने नांनानै दहाय गस्ला मोनसेखौ सोमनानै दोनबाय आरो ना बेनि थाखायनो माने गस्ला गुदाम गैयिखौनो गाननानै मावनो गोनां जाबाय आरो गस्ला आरो बेलेग आखाइ गोलाव गैयिबो माबा आखाइ गोलाव गस्ला गैलाना बेनि थाखायनो माने नै लुट खालामगासिनो उठा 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 जल्दी जल्दी उठा साए আছে জলদি উঠা না সুদূর ভাই নাচুন ওপराव নাচ ट्रेक्टर बाङै जाबो नाকি खुसेरफोरखौ बिदिनो सोयो आरो ना बिदि सोयनायनि उनाव जाबसिगोन जाबनानै सायाव ओरै हरसिगोन आरो सासे थिखोग्राया थिखोबाय थासिगोन इसासे आरो एक नम्बर कामसुर मानो नायो थाखुमाबाय थायो मानो नायो हाग्रा सिं थाखुमाबाय थायो बारा खामानि मावा आरो इयो खोथाफोराबो ओमफ्राय दुगाया लाजाखाया बिदि माने किउट किउट गथ' दङ आरो ना खुसेर बिहरबाय थायो माने इसोरो दहायनिफ्राय जागासिनो माबो थाखाय मानोना दाबो बिहरगासिनो खुसेरखौ होना फैनो आरो ना इसोरनो सोर मिनिलाय गथ'फोरा नै अन्थाव अन्थावनो साइडनिफ्राय नक आमिन दक्क आमिन नेम नेम What's your name? Kinmata? No, Aminda, no Kinmata. क्या नाम है इसका? बच्चेंग बच्चेंग लेगो लेगो और तेरा? लगाम लेगो और उसका? सिक्कू लेगो तो पूरा क्यूट क्यूट थर माने ना कितना क्लास में पढ़ते हो? फोर और ये? केजी और ये? ये भी केजी दोनों से मैं भाई बहन है ऐसे गथ'फोरखौ नायलाय नै ये मुंह में क्या लगा मुंह में तबात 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 का जुल लगा है मतलब ना उठा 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 मजा से उठा इसका लुटा कमप्लिट जाबाय लोगोफोर दाना बाय लुटखौ खेबसे लांनानै दोनहैसिगोन आरो ना न'खौथ' नुहुरखादों खोमा ओइ फिसा नुहुरनायानो बेनिफ्राय लुटखौ दा लांसिगोन आरो ओमफ्राय लांनानै खेबसे गारनानै आरो फैफिनसिगोन नै लोगोफोर ओमफ्राय गुरा जासिगोन आरो ना बिदिनो सोमावबाय थानांगोन आरो बेजों सोमावबाय थाबासो आथा आथा जालांबाय थागोन नालाय माबोरै सङो मोजाङानो मोजाङै सङो नामा माबा कान्दिनांगौ नामा मा होनदों गुल गुल सोमावबाय थानांगौ मानोना एकदमबारे सोमावबाय थानांगोन माने फार्स्टआव नैफोरबायदि जायो नायफोर जेरै गोदौदो ओमफ्राय बिदिनि उनाव नेक्स्टआव मा ब्लार जादों भिडिअआलाय आइफन नालाय ओमफ्राय बेफोरबायदिनो सोमावबाय थाबा दसेनि उनाव हायाव दोननांसिगोन आरोखि हायाव दोननायनि उनाव आको सोमावबाय थानांगो बिराद गोबाव लायोलै
भिडिअ बानायनानै खामानि मावनाय टाइमाव ना बेफोरबायदि गोदौ गुरै आरो फार्स्टआव ओमफ्राय बेफोरखौ लेथ्राफोर गारै ओमफ्राय लास्टआव बिदि गोमो जालाङो ओमफ्राय उनाव बादाम सादामसिगोन आं उनाव खिन्थिलांगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एकदमबारे लोगोफोर गुर जायै माने एकदम आरो सालायाव अबस्था गैला आरोना ने गोबा जाजोब्बाय खुसेर जायै गुर जायै एकदम आरो अबस्था गैला माने बे बनायनाया कमप्लिट जाबाय दाना बेखौ थिखोनानै हायाव दोनसिगोन आरो भाई जरा साइड करो मिंटू हल्के दे यस माबोरै नुबाय दा सोमावदोबा आथा जाजोब्बाय न'खरनि माबोरै सोरबा जुदि दा गोजानदोबाथाय हाबस'ना लाबानो जाबाय आरोना समर नाय माबोरै बानायो गुरखौ जि आथा जि बरिया माने जि साइज नुखायोलै सयथिनिबो जाथारसिगोन आरोना बारा गैला आथा जाजोब्बाय बेनिफ्राय लाबोगोन ओमफ्राय नै ससपेनफोरदो आरोना ससपेनफोरदो नैया लुगोन आरो बे जाहैबाय फार्मा खथासे माने एक केजि करि जायो आरो बे फार्मायाव माने लुगासिनो नै लोगोफोर गुरखौ माबोरै लुयो नायना लाबाय थाबानो जाबाय खिबाय नुलायलाङो माने नायबाथाय लाथा একটা বল একটা বলছে दामा गुरा एसे गोरा जाबाय नालाय फार्माफोरखौ बोखानो हादों नङाबा बांसिन गोबाव दोनबाथाय सिथाबना थायो आरोना बेनि थाखायनो बेनिफ्राय दिखोबाय फार्माखौ ओमफ्राय एगारखाबाय आरो ओमफ्राय फार्मा बोखांनायनि उनाव बेफोरबायदि गुरखौ थिया खालामना दोननाय जायो आरोना नै लोगोफोर दाना गुरा कमप्लिट जाजोब्बाय आरोना गासिबो कमप्लिट जाबाय माबोरै जाखो गुरखौ नायना लाबानो जाबाय नै ओमफ्राय नै इनो सासेना ओइ ट्रेक्टर नुदोंना ओइ मेचिन नुदों मेचिनखौ बानायनो थांदोंमोन मानोना बे मेचिनखौ बानायनो थांनायावनो आखाइफ्रा सेस आंनाबो नै ग्रिस दाना गुरखौ पेकिं खालामगासिनो आरो बेखौ ओमफ्राय दा उनाव सावथेगोन आरोना दा पेकिं खालामजोबना लाग्रोनानै जानो लुगैदोंना लोगोफोर सोरबा बिराद गोथाव जायो आरोना बादाम ओमफ्राय जिरा मस्ला इलाइसि माबा माबि होनानै बानायो आरोना बिराद गोथाव जायो आरो जोंबो रोंगो जों ओरैनो बायनासो जाबाय थाया हाथायाव जोंबो बानायनो रोंगो आरोना लोगोफोर नुखांबाय गुरखौथ' माबोरै बानायो माबोरै बानाया नोंथांमोना दा मा मिथिगो दा आं नोंसोरनि थाखाय मा खस्थ' खालामनाय भिडिअ लाबोबाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअ नायखांनायनि उनाव मा खालामनांगो खालामदो जि खालामनो गोनां लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आं दिनै भिडिअखौ बेसेबां दोननोसै बाय एन्ड आइ मिस इउ आंनि आसामखौ बिराद मिस खालामदो आरोना अरुणाचलाव थानानै